मोननै जे हाबाफारिखौ दिनै दखरा आफादा खुंफुंबाय जाहाथे जोंनि फरायसाफ्रा इयुनाव गावनो गाव जाहाथे जोंनि फारफ्रोमबो बिथिङाव जोंनि गासै हारिमु बिथिङाव जाहाथे गाव गावनो सोलोंथाइ लानो हायो। बे बिदिन्थि हिसाबै दिनै जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 7 साननि थाखाय हारिमु मावबादाखौ खुंफुंदों आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो जोंनि गुबुन गुबुन जिल्लाफ्राबो दिनै हारिमु मावबादा जेरै खुंदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिंनि गासै दखराफ्राबो दिनै हारिमु मावबादाफोरखौ गोबां दखराफ्रा खुंफुंखांबाय आरो गोबां दखराफ्रा खुंगासिनो दङ। आं बेनि गेजेरजों आसा खालामदों जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा गाव थांनानै थानायनि गेजेरजों बा थांनानै थानाय समाव हारिमु बिथिं माबा नङा माबा मोनसेयाव जोङो बयबो जाहाथे हारिमुखौ रोंगौथि गोनां महरै जों खालामनानै लानो हायो। मानोना सासे मानसिया थांनानै थानाय समाव जों जि हाबाखौ मावनानै जोङो गावनि न'खर संसाराव दिनै जि जोङो खस्थ'नि गेजेरजों थांनानै थायो आरो बिनि गेजेरजोंब्लाबो जोङो हारिमु बिथिं माबा मोनसे माबा नङा माबा मोनसेखौ जों रोंगौथि गोनां खालामनानै लानो हायो। बेखौनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जों बेखौनो खावलायदों जाहाथे जोंनि हानाय जोंनि फरायसाफ्रा जोंनि गुबुन गुबुन बिथिङाव जाहाथे मोसानायल' नङा गान खननाय दिनै मोसानाय गुबुन दामनाय देनाय गुबुन बिथिङावबो जाहाथे जोंनि फरायसाफ्रा रोंखा राखा जानो हायो। बेनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोङो थांखि आरो दिनै जे आगु बैसागु फोरबो फालिनाय दिनै जमदुवार दखराया दिनै फालिदों। बिनि गेजेरजों जोंनि बैसोगोराफोरखौ जोङो सनमान होनाय मान होनाय आरो जोंनि उन्दैफोरनो अननाय होनाय बे हाबाफारिखौबो दिनै लागासिनो दङ आरो बेनिखायनो जोङो जोंनि समाजाव जाहाथे उन्दैया गेदेरखौ मान होनो रोंनाय गेदेरा जाहाथे उन्दैखौ मान होनाय आरो जोंनि मोनफ्रोमबो समाजाव जाहाथे जोंनि लोंनाय जानायनि फारसेनिफ्राय जाहाथे जोङो सांग्रां जानो हायो। मानोना दिनै बैसागुनि सम आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बे बाथ्राखौनो आङो बुंनो सानदों आरो आङो रायजो राजाफोरनिसिम आङो खावलायनो सानदों जाहाथे बैसागुनि नामाव जोङो बांद्राय लोंनाय जानायनि गेजेरजों जाहाथे जोंनि न'खरफ्राव जाहाथे दिनै दुखुनि मोदैया जोंनि गेजेराव फैया जाहाथे जोङो गोसो खुसियै रंजानानै जोंनि न'खराव जोङो थांनानै थानो हायो आरो थांनाय गोलाव समाव जोंनि गेजेराव जाहाथे बिदा फंबायनि गेजेराव दुखु मोनलायनाय गामिनि गेजेराव मोनसे नायनो हालायै बबेबाफ्राव दङब्ला जाहाथे जोङो बे बाथ्राफोरखौ गारजोबलायनानै गोदान बोसोरनि गोदान मिजिं लानानै जाहाथे गाव गावनि थांखियाव जोङो बयबो जाफुंसार खालामनो हायो। बयनिबो न'खराव जाहाथे अनलायनाय गोजोन खुसिया फैयो बिनि थाखाय आङो क'क्राझार जिल्ला एबसुनि जानानै आं बयनिसिमबो आङो खावलायगोन आरो इसोरनि खाथियाव आंनि बेनिनो आर'ज जाहाथे जोंनि बिदा फंबायनि गेजेराव जोंनि साननाय हनाया बयनिबो जाफुंसारो। आं बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो इसोरनिसिम खाथियाव आर'ज गाबदों जाहाथे जोंनि बयनिबो न'खराव खुसि फैयो। बेखिनिखौनो आङो खावलायबाय। गोजोन्थों।